एक्सिडेंट ना जेरावबो एक्सिडेंट फुजा सिजन नालाय एक्सिडेंट जादों एक्सिडेंट होनबाथ' आरो बुंनो नाङा आं मोनसे एक्सिडेंटसो दिनैहाय लोगो मोनबोदों दा आंनि मेगनाव जादों होननानै बुङा गिर्जा जोबखांनानै थांदोंमोन आं साप्राकाटायावहाय मोनसे दखानावहाय सा लोंनो बेबो बिसि फिसाय सानैबो थांदोंमोन थांबाय सा लोंबाय दान्दिसे बिदिनो लोगोफोरबो लोगो मोनबाय रायलायबाय जोब्बाय फैबाय फैखांनायनि उनाव जेब्ला साप्राकाटाखौ बाजारखौ बारबोयो जों सा लोंनाय दखान आरो ओमफ्राय खाथियाव सेन्ट फ्रान्सिस स्कुल दं बे स्कुलखौ बारनानै इसे सिगाङावनो आसे पासेनो एसएसबि केम्पखौ ओरैनिफ्राय सोनाबनिफ्राय ओरै सानजा दावखोयोब्ला एसएसबि केम्पखौ बारनानै ब्रिज मोनसे मोनो ब्रिज मोनसे बारनानै इसे थांबानो बावहाय सौग्रावलायदों माजों अट'जों आरो I-20 ना साखा खबब्रैयाबो एक्सिडेन्ट जायोब्लाथ' आरो मानसिफोराथ' आरो मानोथो एक्सिडेन्टआ मानो गोरोन्थिखौ मावा नङा होमबा बेफोरबायदि आरोखि जाय हक आं नैबे एक्सिडेन्टखौसो नैबे दानि एक्सिडेन्ट जानाय मोनसे अट'जों I-20 जों जाबाय अट'नि अबस्थायाथ' गाज्रिखा नायजाया I-20 नि गारिनि सिङाव बेलुन बेफोरबो गासिबो ओंखारफ्रुजोबदों एक्सिडेन्टखौथ' आरो माथो होनना बुंनाय बे एक्सिडेन्ट जानायनि नुथायखौ एसे नोंथांमोननो खोन्थानि रं साइड फैदोंमोन नामा बिलाय हा बेयो बबे साइडजोंमोन कि पुलिस क्या है पाबो ना के जाने आबो तुया बुइसना बाबा हम परा बनवा सारे बन एक्सिडेन्ट जानायखौ नोंथांमोना नुबाय जानांगौ एसेब्लाबो गिथावथाव जिबनाव आं बेफोरबायदि एक्सिडेन्ट जानायखौ नुफेराखैमोन एसे गिखांनायबो मोनदों सिगाङावहाय खिन्थु जाय एक्सिडेन्ट जानाय अट' गाखोनाय ना बिसोरो गुबुन हारिनि गोजा बर'फोर खम आरो एसे सिगाङाव ट्राक ड्राइभाराबो बेसेरा लड फुरा लड गारि फैबाय कन्ट्रल खालामग'नो हायाखै सुइफ्ट डिजायारखौ साइडआव एसे फोनांनानै होबाय बावहायनो आरो जुद्धआ जालायबाय बेफोरबायदिखौ हयथ'बा नोंथांमोना नुदों जानांगौ बेफोरबायदि आरोखि एक्सिडेन्टखौथ' आरो माथो होनना बुंनाय नङा होमबा थ' भिडिअआ बेखिनियानोमोन